बिथाङा मा होनदों हाग्रामा महिलारि सारखौ आङो बुंनायावहाय सोंथि सोंनायावहाय फिननाय होग्रा हिसाबै नैबे बि राजा ना मा नामनो बिथाङा स्पिकार जादोंदां। हाय गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सिराप चेनेल नायगिरि रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों एडभान्सलि आरो खेबसेबाव हेपि बैसागु बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिब' बिनानावमोन गासैखौबो आङो नैबे बिथांनि सायावहाय आं बुंनो सानाखैमोन आरो आं बिथांजों सुथुरबो नङा। बिथाङा गावसो आंखौ नाम लायै लायै बाथ्रा बुंगासिनो दं। बिथाङा बावगारदों नामाथाय जे आं जाय सुबुंनि सायाव बाथ्रा बुंगासिनो दं बे सासे बर' हारिनि दैदेनगिरि आरो बड'लेण्डनि बिटिसिनि 17 बोसोर बिथाङा चिफ जाखांबाय, CEM होनना बुङो नामा, चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार, आरो लोगोसे बिथाङा BLTनिबो सासे लिडारमोन। बै सासे व्यक्तिनि सायावहाय, बै सासे सुबुंनि सायावहाय आं कुइसनखौ खालामदों। आं रावबो इउटुबारनियावहाय कुइसनखौ खालामाखै। नाथाय बिथाङा आंखौ नाम लानानै बुंगासिनो दं आरो लोगोसे बिथांनि बे सन्मानखौ आं गोसो गोरबोजों एक्सेप्ट खालामनानै लाबाय। थेंक इउ स' माच। नोंथाङा जे सासे आंखौ लिडार बायदिनि मोनसे कुइसन खालामनाय स्टेटासाव दोनदों, बे थारैनो नंमारगौ ना नोंथाङा जावनो होननानै जावदों? नोंथाङा गहपुरनि होनदों नामा? आच्छा, मोनसे बाथ्रा नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों। दिनै नों आंनि सायावहाय बे बाथ्राखौ बुंदों जेब्ला आङो 5-6 बोसोर सिगांनिफ्राय आङो मानगोनां दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ एबसुनि मुभमेन्ट समाव सापर्ट होबोगासिनो दं। बै समाव आं भिडिअ बानायबोगासिनो दं। बै समाव नोंथाङा बहा दंमोन? अके, आरोबाव नैबे मोनसे कुइसनखौबो सोंबावनि। जेब्ला बिटिसि एकर्ड खालामखांनानै जेब्ला 2027 जानुवारियावहाय मानगोनां रन्जन दैमारि सार, नोंथांमोननि एस ना मा, संबिजितनि ना मा, बा NDFBखौबो नोंथांमोना गावस्रा होजोब्बाय, बे नोंथांमोननि पार्सनेल खोथासै। नाथाय जों नोंथांमोनखौ माबा माबि फेक्सन हिसाबै जों बुङा, जायखिजाया NDFB आरो बड'लेण्ड आर्मि होननानै बुङो। बै समावहाय नोंथाङा बिटिआर एकर्ड खालामनाय समावहाय बहा उन्दुना थानायमोन? ना नोंथाङा आंबो मोनजागोन, आंबो क्रर थाखा मोनजासिगोन ना, बै आसाजों नोंथाङा थादोंमोन नामा सिरि? नाथाय दा मोनजायासै, बिनि थाखाय नोंथाङा दा दावराव खालामबाय। आच्छा, नोंथाङा नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों नामा बै समाव आंनो आबसुआ बिराद थाखा होदोंमन प्रमद बर' सारखौ बाखोनायनायनि थाखाय, प्रमद बर' सारनि मुभमेन्ट खालामनायनि थाखाय? आच्छा, नोंथाङा बे बाथ्राखौ फिननाय होनो हागोन नामा? बड'लेण्ड मुभमेन्ट जेब्ला बिथाङा राव होदोंमोन सरकाराव हाबैनि सिगां बा पलिटिसियान जायैनि सिगां, अब्ला बिथांनि जि राव, बे रावफ्रा नोंथांनि गोसो मोदोमाव हाबो होनना नोंथाङा मानो बुङो? अब्ला बै समावहाय आं बिथांनि जि बाख्नायनाय, बे बाख्नायनाया मामोन? नोंथाङा नैबे बाथ्राखौ, मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनानै होदो जे आं माब्ला प्रमद बर' सारनिफ्राय रां थगायनानै जाखो? बे बाथ्राखौ इनकुइरि खालाम। मानगोनां प्रमद बर' सारजों फैनानै रायज्लायफै, सोंफै सोरनि नामाव आं फैसा जादों। बे जाहैबाय नाम्बार। आरो नैबे मोनसे आङो बेसेबां बुंखो आं बाथ्रा गोसोआव गैला, खिन्थु आङो नैबे बाथ्राखौ बुंबावनो सानदों। नोंथाङा आंजों फेस टु फेस लोगो हमनो हागोन नामा? आं नोंथांजों रायज्लायनो लुबैबाय। दासान्दि नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि मोनानि प्रकाश भिडिअ जागासिनो दं। आं सासे मामुलि सुबुंनि सायाव इसेबां कन्टिनिउ भिडिअ बानायगासिनो दं। आंखौ इसेबां इम्पर्टेन्ट बानायथारबाय जे नोंनि दारैनो दिनै आङो बर' हारिनि गेजेराव बिराद इम्पर्टेन्ट जाहैसिगोन नामा? थेंक इउ स' माच बेबायदि भेलु होनायनि थाखाय, आंनि सायाव इसेबां दसेबाबो सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम। आंथ' BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय भिडिअ बानायदों बारु। बिथाङा बिटिसिनि आगुनि चिफमोन नङा होमबा, चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार, आरो लोगोसे बिथाङा 17 बोसोर सरकार खुंलांबाय। स' बे 17 बोसोर सरकार खुंलांनायावहाय मानो कारापसन खालामखो, बहा कारापसन जादों, बिनि सायाव बुंनो हानाय जाहा मोन्थाय दं, नङा होमबा? नाथाय नोंथाङा मा खालामगासिनो दं बेखौ नोंथाङा बुजिदों दा?
आं नोंथांनि सायावहाय रिप्लाइ होनो गोसो गैयामोन नाथाय माखासे सुबुङा रिप्लाइ हो होनगासिनो दं आरो आं नोंथांजों दाबो आं नोंथांजों बेबायदि गोथौ दिपलि आं रायज्लायनो गोसो गैया मानो होनबा नोंथाङा जुदि हिम्मत दङब्ला आंजों फै थिक साइडआव गाबदों फेस टु फेस रायज्लायनि नांगौबा आं भिडिअ बानाया नों बानाय नोंनाव जेसेबां कुइसन दं नोंनो लाबोजोब गहपुरनिफ्राय आरो नोंथांनाव जुदि गारि भारानि थाव खरस गैयाब्ला नोंथाङा लाबो आं नोंथांनो गारि भारानि थाव खरस हरगोन नोंथांनाव गोबां कुइसन दंनो गोसोनि सिङाव हाबसोना थानायखौ मानो दोनबाय थादों भिडिअआव न'आव थानानै बैयाव थानानै भिडिअ बानायस्लायस्लाय सानफ्रोमबो प्रकाश नार्जारी प्रमद बर' नोंथाङा बानायगासिनो दं आंखौथ' र' नोंथाङा बुंबाय प्रकाश नार्जारीया खालि बिपिएफ येस आं बानायदों बिकज बिथाङा बर' हारिनि माखासे रांखौ बहा मा बाहायदों बाहायाखै बेखौ जा सोंथि सोंनो हानाय मोन्थाय दं नोंथाङाबो सों नोंथाङा प्रमद बर' सारनि सायाव सों गोसो दङ नोंहा राइट्स दङ नाथाय आंथ' बेबायदि दैदेनफेरनो मोनाखै आंनि सायाव नोंथाङा सोंथि सोंनो आरो लोगोसे एनडिएफबि भिडिअ बानायनाय नोंथांनि लोगो नोंथांनि कलिग्स अफ्रि दैमारिनाव सों आं मानो एनडिएफबि भिडिअ बानायाखै नोंथांनि लोगोनाव सों बिनि उनाव बुंहर दे आरो कल खालामनो गोसोबा आंनाव कल खालामहरनो हागोन आइ एम रेडि फर दिस 7774003057 लाइट गैया खोमसि नुदों जानांगौ बाट खोथाया इम्पर्टेन्ट भाइरेल खालाम बिथांनिसिम सहैनायनि बिथांनि भिडिअ आंनाव फैदों आं नुदों दासान्दि माबा गहपुरनि बियार चेनेल ना मानो खिजान आंनि नामखौ लानानै माखासे सुबुंफोरा खायसे आंनि जि एगेन्स्ट बुंग्रा सुबुंफोरखौ भिडिअखौ भाइरेल खालामो नालाय खिजान बेबायदि मोनगोनदां बेबायदि साननानै बानायदोंदां माथो उफायबाव आरो आं बेखौ बुङाबा माथो बुंबावगोन खिजान बिथाङा मा होनदों हाग्रामा महिलारि सारखौ आङो बुंनायावहाय सोंथि सोंनायावहाय फिननाय होग्रा हिसाबै नैबे बि राजा ना मा नामनो बिथाङा स्पिकार जादोंदां बिथांनि जानानै एन्सार होग्रा जादोंदां हाग्रामा महिलारि सारनि जानानै बिथाङा फिननाय होग्रा जादोंदां बिथाङा खिजान आंखौ लाजि फोनांनायनि फैसा जादोंदां हाग्रामा महिलारि सारनिफ्राय बा बिथांनि सापर्टार्सफोरनिफ्राय खिजान माथो गद बिथाङा सानफ्रामबो फुंनि मोनानि प्रकाश आंथ' दैदेनगिरि नङा भाई अके आं नोंथांनि सायाव अबजेक्सन गैया प्रमद बर' सारमोनखौ बुं बा सोरबा दैदेनगिरि गोबिन्द सारमोनखौ बुं आइ डोन्ट हेभ एनि अबजेक्सन बाट आंथ' दैदेनगिरि नङा भाई आंनि सायाव भिडिअ बानायनो थेंक इउ स' माच भेलु होनायनि थाखाय थेंक इउ गुड नाइट एन्ड गुड इभिनिं हेपि बैसागु थेंक इउ